गिबि सेन्टारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो आरो हामबायहोनो नोंथांमोन साफ्रामखौबो बे फुंबिलि समाव बे दसे समखौ इसोरनो होनायनि थाखाय इसोरा नोंथांमोन साफ्रामनोबो बोर होथों। दिनै जों बेसेबां बोर गोनां बेफोरबायदि गिलु बालु मुगानि गेजेरावबो दिनै जोंदि गोथाङै दङ, मोजां देहा लानानै जेबो बेमार आजार गैयाजासे। नाथाय गोबांखौ नायोब्ला दिनै हाजार लाख थाखा दङ, नाथाय अब्लाबो दि जिउ गोमालांनो गोनां जादों। दिनै नोंथांनि आरो आंनि थांनानै थानायाबो जाहैबाय एकमात्र बे इसोरनि अननायनि थाखायसो। बेनिखायनो दानो समा, दानो मुगाया इसोरनि खाथियाव खाथिनिफ्राय खाथिसिन जानायनि, इसोरजों गोगोमनिफ्राय गोगोमसिन नांथाबनानै थानायनि। फै दायो जोङो बोसोननि फारसे थांनि। आङो बोसोनखौ फरायनो लादों जाहैबाय लुकासनि लिरनाय 17 अध्याय 26निफ्राय लानानै 28 पदसिम। नुहानि आमोलाव जेरै जादोंमोन बेबादिनो मानसिनि बिसाज्लानि समावबो जागोन। नहुआ नावाव गाखोनाय आरो दैबाना लोमफबनानै मानसिफोर संहार जानाय सानसिम बयबो जादों, लोंदों, रंजादों आरो हाबा खालामज्लायदोंमोन। लटनि समाव जेरै जादोंमोन बेबादिनो जागोन। बे समाव मानसिफ्रा जादोंमोन आरो लोंदोंमोन, बायलाय फानलाय खालामदोंमोन, गायदोंमोन, फुदोंमोन आरो न'-बांफोर लुदोंमोन। लट आरो नहनि समाव जेरैबादि जादोंमोन बेबादिनो जागोन होननानै बोसोना सिगांनो बुंखादों। बे जानाया खालि बेल' नङा कि दैबाना लोमनानै मानसि थैनाय, अरनि अखा हानानै मानसि थैनाय। लटनि समाव लटआ गावनि बिजामादैफोरखौ बुंदोंमोन, सिखांदो, फोरबुआ बे जायगाखौ नस्थ खालामसिगोन होननानै। नाथाय बिजामादैफ्रा जंखायदोंसो सानदों, मिनिदोंसो। बहालाय अरनि अखा हानो, बहा नस्थ खालामनो होननानै। नहनि समावबो नहुआ बेबादिनो गोबां बुंथिंबायदों, गोसो सोलायदो, गोसो सोलायदो, नङाबा इसोरा बे जायगाखौ अखा हाहोनानै दैबानाजों नस्थ खालामसिगोन होननानै। नाथाय मिनिदोंसो, बहा अखा हानो, बहा दैबाना लोमनो होननानै। नहाखौ फाग्ला होननानैसो बुंदों। नहानि लटनि समाव मानसिफ्रा लोंग्लुं फेग्लुंजों, लांसुनिया खामानि मावनायफोरजों, जिनाहारि खालामनायजों, बायलाय फानलायजों, पाप खामानिफोरजों बुंफबबायमोन। दिनै बेनो जागासिनो, खालि रेप सुसाइड। सोरबा बहाबा खामानि मावनो थांदों, न'खर थाखानाय हिनजाव थाखानाय हौवायानो गुबुन हिनजाव लादों, हौवा थाखानायानो, गथ' थाखानायानो गुबुन हौवा लाहैदों, हिनजाव थाखानायानो गुबुन हिनजावजों उन्दुलायदों, हौवा थाखानायानो गुबुन हौवाजों उन्दुलायदों। लांसुनियानि हाबाफोराव गोदोलांगासिनो। बेबा बैखौ नायनो हाया, बैबा बेखौ नायनो हाया, हौवाया हिनजावखौ बुथारनाय, हिनजावा हौवाखौ बुथारनाय, बिफाया फिसालाखौ बुथारनाय, फिसाजोखौ बुथारनाय, फिसालाया बिफाखौ बुथारनाय। गावजों गावनो बुथारलायगासिनो, गावजों गावनो थैलायगासिनो। दिनै जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों अननायाव गुसु जालांगोन होननानै। गुबुनखौ अननायखौथ' बाद हो, दिनै गावनि न'खरखौनो अननो रोंला, गावनि गथ' गथायखौनो अननो रोंला। आरो लटनि समाव, नहनि समाव मानसिफ्रा बेफोरबादि आखुथाइजों बुंफबबायमोन आरो जायनि जाहोनाव इसोरा नायनो हायाखै, बेफोर जायगाखौ नस्थ खालामदों। आरो जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों नहुनि समाव जेरै जादों बेबादिनो जागोन, लटनि समाव जेरै जादों बेबादिनो जागोन होननानै। दिनै जागासिनो बेफोरबादियानो। दिनै इसोरखौ फोथायनायनिफ्राय गुसु जालांबाय, इसोरखौ अननायनिफ्राय गुसु जालांबाय। मिनियोसो इसोरनि बाथ्रा बुंबा, जोबनाय मुगानि बाथ्रा बुंबा, सोरगो नोरोगनि बाथ्रा बुंबा, जंखायनाय बादिसो सानो। जेरै लटनि बिजामादैफोर। लट आरो नहुआल' मोनसे न'खरमोन जायहा इसोरखौ फोथायोमोन, इसोरखौ फोथायनायजों थाबायोमोन। दिनै नों गावखौनो साननानै नाय, नों सोरनि न'खर बादि जानो? बे गोबां मानसिनि न'खरफोर बायदि जानो, ना नहुनि लटनि न'खर बायदि जानो? नह आरो लटनि न'खरा बासायजादोंमोन मानोना बिसोरो धोरोमिया जिउ खुंदोंमोन, धोरोमिया न'खर खुंदोंमोन, जायनि जाहोनाव बिसोरो बासायजादों। आरो बोसोना बेखौनो बुंदों 2 Peter chapter 2 verse 5-7 आव। गोदोबो बि धोरोमखौ खोथाबायग्रा नुहु आरो बिनि न'खरनि सास्निखौ नागारनानै इसोरखौ खुलुमि गासैखौबो दैबानाजों संहार खालामजोबदों। इसोरा सदम आरो गमरा नोगोरखौ अरजों सावनानै संहार खालामदों आरो इसोरखौ खुलुमि मानसिफोरहा मा जागोन बेखौ बियो दिन्थिदों। नाथाय बियो लटखौ बासायदों मानोना लटआ सासे धोरोमिया मानसिमोन। बियो आयेन बारसिग्राफोरनि थाखाय बिमायनो दुखु मोनोमोन। बिनिखायनो मुगाखौ नायनानै बुजि, मुगाखौ नायनानै सांग्रां जानानै था। दिनै बुहुमा मा जालांगासिनो आरो मा जानो महर लागासिनो।
गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन दिनफोर सफैगोन, समफोर सफैगोन, मुगाफोर सफैगोन। आरो नों जुदि सांग्रां जायाबा नों बेयावनो आन्दायनानै थालांगोन। बिनिखायनो दानो सम, दानो मुगाया इसोरखौ फोथायनायनि, बिनि बोसोनखौ मानिनानै सोलिनायनि।